Hayo. Bây cái bác chính này bây giờ ra thay được. Con sẽ thay kháng mai, đã thay với thả đứng. Này, đã thay lấy vậy. Ba khả đứng này. Ý bạn, mấy cái này đâu bà? Hai này bà ơi, hai lại cái này đừng nhá thì kìa. Hai lại, ná thì bố đi bảy khá hai lại. Ê lắm mà cho bắn thằng kìa, máu bây giờ, chao bây giờ. Bây giờ. Hi friends, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आरोबाव दिनै फिन खेबसे नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायफिनबावनाय थाबाय। दिनै आं मा खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो। नैबे जाहैबाय खांख्राइ। बे खांख्राइ दहायनो आथिं गारनानै सुनानै सोमनानै दोनबाय। दायो आं बेखौ फुनानै साफा खालामसै। खांख्राइ सोदाननो नागिरदों आङो नै। बुरजा होनो दङ बेयाव 60टा खांख्राइ दङ बेयाव 60टा। जा मेजेम दंखायो खांख्राइयाव। अब्ला आं खांख्राइखौ साफा खालामसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। दायो आं सुखांबाय। बोख्ल'लायनोसै आरो बेफोरखौहाय बिखंखौ बख'नोसै, बख'नानै देनोसै। ओमफ्राय आं सुना लाबाय, मेलेमखौ बोखावनानै नायनोसै। थबसे लाबाय बिथिं, नै बिथिं मेलेम दोननायनि लाबाय, बिथिं आरो बिदि सेबनोसै। नै माबा जोखाम नै जि मेलेम दे मोजां खिथि दे biar baca gak hanglah nenglah hancai hangda bimelem ke zagon dayo bimelem ke zagon sudah गोरलै नायबाय थादो मादि खालामो मारै जागोन स' नोंथांमोना बिदिबा नायलांबाय थादो आङो मावबाय थानोसै नङाबा जोबनाय नङा खामानिया नै जोबखांबाय नै मा होनोमोनलै मामा सासे हा मा होनोमोन इखौ मेलेमखौ जागोन ना मागोन सोदानगोननो सोदाननाय दायो देनो नागिरबाय देनोसै दायो नै मेलेम होनो ना मेजेम होनो बेखौलाय हा मेलेम खांख्राइ मेलेमा नै बेसां 60नि खांख्राइ मेलेमा बेयाव दंजोबो नै देनोसै nó hụt luôn dấu ăn cái này cơ hôm nào bị chụp hình không mà đấy anh ạ ba cái suara mình đã bay đi ba là nó ngủ tao mình sẽ bắt chước nó ngasih ke mati deh nangis jangan mati ini kalau mudah kok đây máy làm xiêm gì
Gừng ra rồi cả đấy. Mezim mana? Milem mana belai? Mezim ber. Mudah masa bebek kan selain ini mah belakang rakyat mudah menggendang nih. Tiga milem kan menggendang. Sao bọc lớn hơn nữa? Thì bọn nó nói được sẽ phải làm nữa, sao có làm nữa? Cái đó cũng 가분니 미안이 하반이 본신나요 오자니 라브더니 라이즈 거는 흔어 하바요 본신 그라분어 우리 랑지네 여기 나가 근 70번째 Sungkri lah, palai sungkri. Mana tu suri ni? Macam mana? Ini sama mana? बेखौ मानो साकनिल' सरदों बाला साबाया थांफागोन नालाय जानायाव मोजां मोनजानाय नङा गोरा गोरा जागोन बिनि थाखाय साकनिजों साबाखौ सरदों आरो जोब्बाय नै दायो संनायनि लाहार फाहार खालामलायनोसै आरो जोब्बाय गैला नै साबाया बेयाव गारनोसै बेखौ गारनायनि जाबाय बियो नै गारनायनि साबा जेबो गैला बेयाव सै गारनोसै नै बेखौ दायो Coba kalam sih. Wow, tasty जाखागोन बियो. जागोन जाया नोंलाय? बुजिया? आवाजखौ एसे होब्रा. जागोन. जानो मोजां मोनदों होनना नोंलाय? हा? गोथाव जायो. जाफेरबाय नोङो? जाबाय बहुत जाबाय. सोर संनायखौ मोनजाफेरदों? खांख्राइ सोदानायाव नैबे नाखौबो होफागोन आङो सेरनोसै बे नाखौ सेरनानै होफागोन गोथाव जायो होमबाना साराया दुंबाय थाव होनसै दायो Bantu kalau gitu. जायफोरा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय एसे दैबो होनसै नै मोननायनि गोदौगासिनो नै जि ग्लब ग्लब गोदौबाय थाथोंसै होमबा संनानै लुक जाबाय नै दायो
जा टेस्टि जाखाबाय सानायनायावनो जाबाथ' आरो जा गोथाव जाखासिगोन। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बेफोरबायदि बानायना जानो गोसो दङब्ला खांख्राइखौहाय जानो हागोन आरो बेबायदिनो बानायनानै। बेखौ बुङो खांख्राइ सोदान्नाय।